लानांगौ थाखोमाबाय एक्टरखौ बाव हमदों बेखौ ओमफ्राय गारि थिखोना बिमा बिफा गारियाव थिखोनानै लाना थांबाय। थ' गाइसमोन हाग्रायाव बेरायफैदों नै हाजोआव। गोदो आदैया सुटिं लादोंमोन नामानो खासियानि खोन्थागासिनो लोगोफोर। आदैयानो खासियानि सिनेमा लादोंमोननो सुटिं लादोंमोननो गोदो आसोला। निगौ जिरायनानै ज' लाबायब्रा बहाय औ ओमफ्राय निगौ सासे गाखोनानै खेबग्राया निगौ गाखोबाय खेबग्राया औ निगौ गाखोना खेबबाय समावहाय खम मोजां जादोंमोन बे आदै ने बरिया नुवाखिसै लोगो जों नायनो होनबाय थादोंमोन सिनेमाखौ आरोखि ना सिनेमाखौ आच्छा आच्छा इउटुबाव होबाय खोमा दा लोगो रिलिज होबाय ना बिदिनो दखानाव थांगासो बेरायफैदों नै हाजोआव गाइसमोन नायबाय था हाजोनि भिउ गिदिरनोबो रोङा नुबो रोङा खानानै ओमफ्राय माजों सावखो एक्टरखौ बहाय खादों आरोखि जाहैदों सिनाय लानांगौ थाखोमाबाय एक्टरखौ बाव हमदों बेखौ ओमफ्राय गारि थिखोना बिमा बिफा गारियाव थिखोनानै लाना थांबाय। ओमफ्राय एकदम अरिजिनेलखौनो गावबाय निबाव इस्पिया ओमफ्राय एक्टरखौ गावनाया अरिजिनेलखौ गावदों। खबदल' जानांगौ नालाय थावनो ओरैहाय हगारजोबदों मोजांलै नैबे ओरै गारि थिग जोब ओमफ्राय बहाय औ बेहायनो नैबे अर सुबाय जोंलाय नै दासिमबो दं अर सुनाया एक्टरखौ नैबे खाना दोनबाय मारै खायामोन बेन्दोंआबो दाबो दं नामा गैलालै सोरबा सोरबा ओरै देखायनासै मस्थ' सिलाय लानानै ओरैहाय बोरैबा होनदोंमोनलै नोङो बोरैबा होनदोंमोनलै फिल्मनि नामा मा नाम होनदोंमोन सिनेमानि नामा बोरैबा होनदोंमोन नों माबा होनदोंमोन होनलाय हिन्दीनि गासिबो थौजोबो टार्निंआव होनदों बै टार्निंआव दाउ सानानै बुंदोंमोन बिनिखायसो ओंखाराखै होनदोंमोन नामा मोजांलै आदैमोना माने खामानि मावनो फैनायाव गोदो सुटिं लानो मोन्दों जाहैदों आसोला बेखौ खोन्थागासिनो। नोंसो नुवाखै ओंखारबाय खोमा सिनेमाया ओंखारसिगोन माथो ओंखारा जानो बैयावसोलै